BTC नि पावार एन्ड फांसनखौ जुदि बारायनानै लाबोनो रोङा अब्ला जेरै दंमोन ओरै दोन जेरै दंमोन ओरैनो लाखिनांगौ आरो BTC खौ बिदिनो सालायलांनांगौ BTC नि हेड जायखौ चिफ होनना बुङो बियो केबिनेट रेंकनिमोन डेपुटि चिफ आंमोन 15 बोसोर आं केबिनेट रेंकनिमोन फ्रा गासिबो स्टेट मिनिस्टारनि रेंकनिमोन स्पिकार जोंहा केबिनेट रेंकनिमोन नाथाय दिनै बिथांमोना बिराद पावार मोनबाय BTC नि ओरै होननाय मानसिफ्रा दिनै प्रमद बर'आल' केबिनेट रेंक बेबो नटिफिकेसन गोदान होजादों आरो डेपुटि चिफआ जेबो रेंकबो गैया फ्रा जेबो रेंक गैया ओंखायनो DC बिथांमोनहा सार होननांगौ DCआ बिसोरखौ फात्ता होआ जुदि आसामनि सोरबा क'क्राझाराव मानो सिलेक्ट खालामफैखो क'क्राझारा BTC नंगौना नङा आरो बिथांमोना प्रमान होथों जे जि सिलेक्सन जादों बे आसामनि थाखायसो जादों जोंनि BTC नि थाखाय जायाखै होननानै बिथांमोना प्रमान होथों जों जेसेबां मिथिगौ बियो सेन्ट्रेलाइज सिलेक्सन अल आसामनि इनक्लुडिं काउन्सिल्स दा बेखौ काउन्सिलनि नेताफ्रा गावहानो साख्रि होनो हानायनि क्षमता दं बेखौ मानो हगारना लानांगौ मास्टार साख्रिखौबो जुदि होनो हालाब्ला बे BTR गभर्नमेन्टआ बे BTRआ अब्ला बे BTRखौ मानो नांबावगौ जोंनोलाय जोंनि स्कुलाव 4 ग्रेडनि साख्रिखौबो जुदि एपइन्टमेन्ट होनो हालाब्ला बे BTRखौ जोंनो मानो नांगौ बेखौ नोंथांमोनानो नुगासिनो दं नोंथांमोना मिडियानि मानसि बुंनानै होदो बहाबा सासे होजेनबायब्ला नै रनजित बसुमतारिया गावनि खोथाखौ लाखिबाय साख्रि सासे होबाय होननानै नोंथाङा खोन्था BTC नि पावार एन्ड फांसनखौ जुदि बारायनानै लाबोनो रोङा अब्ला जेरै दंमोन ओरै दोन जेरै दंमोन ओरैनो लाखिनांगौ आरो BTC खौ बिदिनो सालायलांनांगौ BTC नि हेड जायखौ चिफ होनना बुङो बियो केबिनेट रेंकनिमोन डेपुटि चिफ आंमोन 15 बोसोर आं केबिनेट रेंकनिमोन फ्रा गासिबो स्टेट मिनिस्टारनि रेंकनिमोन स्पिकार जोंहा केबिनेट रेंकनिमोन नाथाय दिनै बिथांमोना बिराद पावार मोनबाय BTC नि ओरै होननाय मानसिफ्रा दिनै प्रमद बर'आल' केबिनेट रेंक बेबो नटिफिकेसन गोदान होजादों आरो डेपुटि चिफआ जेबो रेंकबो गैया फ्रा जेबो रेंक गैया ओंखायनो DC बिथांमोनहा सार होननांगौ DCआ बिसोरखौ फात्ता होआ जुदि आसामनि सोरबा क'क्राझाराव मानो सिलेक्ट खालामफैखो क'क्राझारा BTC नंगौना नङा आरो बिथांमोना प्रमान होथों जे जि सिलेक्सन जादों बे आसामनि थाखायसो जादों जोंनि BTC नि थाखाय जायाखै होननानै बिथांमोना प्रमान होथों जों जेसेबां मिथिगौ बियो सेन्ट्रेलाइज सिलेक्सन अल आसामनि इनक्लुडिं काउन्सिल्स दा बेखौ काउन्सिलनि नेताफ्रा गावहानो साख्रि होनो हानायनि क्षमता दं बेखौ मानो हगारना लानांगौ मास्टार साख्रिखौबो जुदि होनो हालाब्ला बे BTR गभर्नमेन्टआ बे BTRआ अब्ला बे BTRखौ मानो नांबावगौ जोंनोलाय जोंनि स्कुलाव 4 ग्रेडनि साख्रिखौबो जुदि एपइन्टमेन्ट होनो हालाब्ला बे BTRखौ जोंनो मानो नांगौ बेखौ नोंथांमोनानो नुगासिनो दं नोंथांमोना मिडियानि मानसि बुंनानै होदो बहाबा सासे होजेनबायब्ला नै रनजित बसुमतारिया गावनि खोथाखौ लाखिबाय साख्रि सासे होबाय होननानै नोंथाङा खोन्था বাইক চালকৰ বাবে সুখবৰ কোকৰাঝাৰৰ GD ৰোডৰ এক্সিছ বেংকৰ কাষত দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে দিছে ভাল খবৰ দাওহাৰু অটো এজেন্সিত উপলব্ধ ধামাকা স্পেচিয়েল অফাৰ অতি কম খৰচত বাজাজৰ কেইবাটাও মডেলৰ বাইক ফাইনেন্সত লাভ কৰিব দাওহাৰু অটো এজেন্সিত বাইক লোৱাৰ সপোন পূৰণ কৰাৰ সুবৰ্ণ সুযোগ লাভ কৰিব দাওহাৰু অটো এজেন্সিত 11,500 পৰা 19,500 টকা ডাউন পেমেন্ট দি বাজাজৰ পালসাৰ প্লেটিনাৰ লগতে অন্যান্য মডেলৰ বাইক সহ ফ্ৰী হেলমেট লাভ কৰি দাওহাৰু অটো এজেন্সিত কম মূল্যত বাজাজ ফাইনেন্স লিমিটেড নতুবা এক্সিছ বেংক লিমিটেডৰ অধীনত ফাইনেন্সৰ সুবিধা লাভ কৰিব কেৱল এটা ফটো পান কাৰ্ড আধাৰ কাৰ্ড ভোটাৰ আইডি আৰু বৈদ্যুতিক বিলেৰে সুবিধা লাভ কৰিব পাৰিব
সবিশেষৰ বাবে যোগাযোগ কৰক 8473883986 অথবা 0366127050 অথবা 9957644326 নম্বৰত।